Hello everyone, good morning. नै फुङावनो फैनानै आङो दखानखौहाय भिडिअ खालामफैबाय मानो होनबा आं बे दखानखौ एंगारसिगोन नालाय ओमफ्राय दाख्लैथ' भिडिअआव नुखादोंमोन ना लोगोफोर नोंथांमोना आं बे दखानखौहाय एंगारनोसै होननानै स' दिनै बे टाइमा सफैबाय गोसोआ ओरैबायदि दुखु मोनदों आरोना मानो होनबोला बिराद खस्थ' खालामनानै बानायदोंमोन आरोना लोगोफोर ओरैबायदि माने एकदम चेयारनि कालारजोंहाय मेचिं खालामनानै टेबोल रेक सब एभ्रिथिं एकदम माने बिदि बानायदोंमोन मा खालामनो गोसोआथ' माने सानब्लाबो सानख'नो हाला माने मोनसे प्रब्लेमनि थाखायनो आङो उपाय गैया गारनांगौ जाहैबाय मानो होनबा ओरैबायदि मोजां साजायदोंमोन आरोबाव आं डेक'रेसन खालामबावनो गोसोमोन आरोना दाथ' मा खालामनो फाननोसै ना फाननायानो जाहैबाय लोगोफोर ओंखायनो नायदो खनसे स्राय भिडिअ खालामनोसै होननानै खालामफिननाय जाबाय लोगोफोर ओरैबायदि दुखु मोनदों गोसोआ माने रावानो गैयि बायदि जादोंना लोगोफोर एकदम मा होनगोन मा थागोन मोनदों गोसोआ बिराद बोरैबा मोननांदोंना बुंनोनो रावानो गैला लोगोफोर माने बिराद खस्थ'जों बिसि फिसाय माने बानायदोंमोन नालाय बे दखानखौ ओंखायनो ओरैबायदि दुखु मोनदों गोसोआ माने गाबनोबो ओंखारदों आरो नोंथांमोनाथ' नुखाबाय माबायदिमोन नै बिराद मोजां बानायगोन सानदोंमोन खिन्थु मा खालामनो होफिनगोन आङो एसे ड्रप थाथ'नांसिगोन आरोना आङो होफिनगोन लोगोफोर नेक्स्ट जुदि आं खुलिफिनोबाला आङो देखायगोन आंनि स्ट'र गोदानखौबो देखायफिनगोन दे आं लोगोफोर नोंथांमोननो माने रावानो फैयाखै बुंनो माबायदि बुंगोन जादों बयसफोरनि गस्लाफोरमोन बियो रावानो गैयि जादों लोगोफोर गोसोआ बिराद दुखु मोनदों गाबनो ओंखारदों माने होनोब्ला मोनसे सानो मोनसे जायो होननाय जायोना बिदिनो जाहैबाय बिराद खस्थ' खालामनानै बानायदोंमोनलै माब्रै एंगारगोन माब्रै साबिखौ आलदानो आखायाव गथायगोन जादों लोगोफोर गोसोआनो माने ओरैबायदि थानो हायाखै बिखाफोरा खामग्लिनाय बायदि मोनजोबदों खिन्थु आं बानायफिनगोन आंनि दखानखौ आङो जेरै गोसो जादोंमोन आं बानायफिनगोन एसे टाइम नेथ'नांगोन ना लोगोफोर नुफिनगोन गोदान ब्लगावहाय नोंथांमोननो देखायगोन दे नोंथांमोना नेनानै था थ' एसेनोसै लोगोफोर बाय बाय बेनो आंनि लास्ट भिडिअ आंनि बे दखानावहाय बाय बाय बाबा फिसालायाबो नै जा जेबो जाबाय लोगोफोर नै थांजोब्बाय बे गासिबो नै ओरै थांजोब्बाय ओरै खावसेया ओरै खावसेया गासिबो थांजोब्बाय ओमफ्राय नै ओरै नैलाय जिरायनानै दा पेकिं खालामगासिनो लोगोफोर सोरनोबाफोर नांगौबा अर्डार खालामनो हागोन दे लोगोफोर हलसेलावबो मोनगोन आंनियावबो एबारनिफ्राय हलसेलाव मोनसिगोन आंनाव ओइ पेकिं खालामगासिनो दं नै बेबो
Nay logofor kali खालामजोब्बाय दा बे दखाना आंनि नंला ना बाबा सना बाबा सना दिनैनिफ्राय जों बे दखानाव फैला ना बाबा जोङो मालाय बेलेगनो होबाय ना बाबा लोक्षि नाय जि बायदि हेभि बानायखादोंमोनलै लोगोफोर लोक्षि बाबा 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 बाय बाय सना ना बाबा दिनै स्राय खनसे नायफैफिनबाय दिनैहाय साबि गथायनोसै नालाय जोङो ओंखायनो ना बाबा जिउ दा फैगासिनो दं आं जायनो हगारदोंमोन बे दखानखौ जाया बायदोंमोन दा देखायगोन दे आङो लोगोफोर नोंथांमोननोबो ओरैहाय ओरैबो खालि जाबाय ओमफ्राय आं बेखौहाय दख'नाखौ फाननानै गालांजोब्बाय आरो ब्लाउस दख'ना ओरैहाय सोरनोबाफोर नांगौबा दख'ना ब्लाउस आर'नाइ जोमग्रा नन ब्रेन्ड लकेल माइदिनि सोरनोबाफोर नांगौबा आरो इन्दि लकेल इन्दि सोरनोबाफोर नांगौबा बे दखानाव लांफैनो हागोन लोगोफोर आरो लकेसनखौ आङो खनसे फिन आरोबाव बुंफिनना होनो बे ग्रिन फिल्डनि एकदम अपोजिट साइडआवनो दङ दे बे दखानाहाय भबानिपुरावहाय ओमफ्राय बेजोंनो नांजाबनाय नैबे शनि मन्दिरा एकदम सरग सिङावनो लोगोफोर बाबा जिउ बाबा जिउ say hello bye bye mami kau udah sana जों बे दखानाव दिनैनिफ्राय फैला means फैगोन माब्लाबा फैगोन ओमफ्राय खिन्थु बे दखाना दिनैनिफ्राय जोंनि नंला दै लोगोफोर माने आंनि नंला आरो नेनानै था आंनि गोदान दखानखौहाय बारा गोबाव गैया 3 monthनि उनावहाय आं गोदान खुलिफिनगोन लोगोफोर आया मेंदों 3 monthनि उनावहाय जों गोदान खुलिफिनगोन होमबा आङो बेनि गोदान दखाननि बागै गोदान भिडिअ लानानै फैफिनगोन दे लोगोफोर स' आंनि फुराना क्लाइन्ट कास्टमारफोर नोंथांमोना आंनि गोदान बे दखानाव फैदै बेखौथ' आं आलदानो होखाबाय ओमफ्राय गोदान भिडिअ लानानै फैफिनगोन आङो गोदान दखाननि थाखाय